Hello everyone, welcome to my channel. जों दिनै 15 आगस्टनि मुङाव बेरायनो फैदोंमोन गाइस मोनसे जायगाया बेनो जाहैबाय बेंगलर प्लेस नोंसोर नायनो गोसोबा नायलांनो हागोन बेंगलर प्लेस 15 आगस्टनि बिराद मानसिफोर दं दायो दिनै दायो हाबलांनो नागिरबाय गेटआव नोंसोरनो खिथानोसै आं एसे जास्ट गेटखौ नै लोगोफोर नैबे
जोबखानाय मानसिफ्रा नायलांबाय था नै गाइस गोदाव बार मानसिफ्रा फुल बुंजोबनाय लामायानो गो मानसि गाइस नुबाय मेट्र' लाइनजोंबो मेट्र'जों फैयो नै बे गाहायावबो फुल ओरैबायदि मानसि अ माय गड बेंगलरनि सबसे देरसिन पार्क बेनो लालबाग ओरैबायदि मानसिफ्रा फाग्ला जाम जाख'जोबनाय नायलांबाय था नोंथांमोनाबो लालबागनि मजाखौ नायदो गाइस ओरैबायदि अ माय गड लामायावनो फुरखानै मा जाखो दसना माबाया आं बादि मानसिफ्रा Var mansi ba nei guys. Oh, parlale. Belum juga. Sudah. Oh. Finally guys, सिङाव सफैबाय जों नै मस्त गिदिर दंफां दोङो नै बिमा नोंसोरो माथो मेगनखौ मा दिदोला बिराद बेरायबाय बेयावनो नै होंगो दोंगो मानसियावनो ग्लास जायगाफ्राबो लागाव मा फुयो हा फुयो माबाथा बे सौदां हा बे सौग्रा
मानसि नै जिरायला जाबाय हायिनि सोरबा सोरबा बेरायनो गरमजों मा साइसनि सिख्लाफोर नायनो गाइस नै टेटु थुनाय नायनो ना टेटु गैयै नायनो गासिबो नुजोबगोन आरो बेहाय ना गस्ला खाखोनो गोसोम नायनो ना गुफुर नायनो गासिबो मा जातनि मानसि नायनो बेयाव ओइथिनो थाइगिरा ओइ खन्द' नै दंफांफ्रा फुल लामा वाव बिराद गुसु माथो बेयाव इसे बायदिथार नै बेयावलाय मा मैखुन फानदों नामा हा थाइजौ ना मैखुन ब्लेक एन्ड वाइट गोजासो ओमफ्राय मानसिफ्रा ब्लेक एन्ड लालबागखौ बिसोर लाबोदों लालबागखौ बिसोरनो जुरिजेनदों जिरायनाय माबा फानग्रासो बै थिंजाय हा बै थाइगिरखौ नायग्रोनि बिगा गिदिरखा दा थाइगिर सिग्राया गोगोम मानसिलै गाइस होनबा थिक कसमासो मावनांसिगोन आइसक्रिम लादो लानो जाया जाखावगोन आरो बेरायगोन ओरैबायदि मानसि अ माय गड बवा मालाय नै दौलायलायदों गरम मोनबाय बिरादनो दायो नै बेखौ जालाबायबाय आरो टाइम पास थान्दा मोननायनि एसे अभार मानसि गाइस नै मा जाखो बेजों मोनाखै दाबो बेरायगासिनो नै अभार मानसि मा बै थाइगिर सिङाव थांसिब्रा फैदो बैयावनो बैयावनोलै बे थाइगिरा नै थाइगिर फिथाइया गोद दंखायो सोरबा सोरबा जानो सोलिगासिनो नै गोगोम दंखायो थाइगिर फिथाइया नै एलेफेन्ट आपेल नै थाइगिर फिथाइया गोगोम दंखायो फाइनालि गाइस जोंहा नै थाइगिर मोनबाय थाइगिर लुबैनाङा दै खिन्थु नै खस्थ' मस्थ'सो मोन्दों मानसिफ्रा नोगोद थांबाय नै जोंखौ हानाय नुनानै जों जै हानाय नुबाय जोंखौ होबाय गाखोला जोब्बाय सोरबा सोरबा नै मा खालामो बेखौनो मिथिया ओमफ्राय ओरैबायदि मानसि नै जि बुस्थुखौ नांगौ बेखौ मोनबाय जोंहा नै थाइगिर थाइगिरसो
ओरै हुबेंगा रानसि एडालाय जि जोम जोम मोनदों ಹಂಗಲ್ಲ ಪೆಟ್ರೋಲ್ ಬಂಕ್ ಹೆಂಗಾದ್ರೆ ಸ್ವಲ್ಪ ಅದಾದ್ರೆ ಆಸು ಏನಿಲ್ಲ ಫುಲ್ ಪೂಜೆ Ôi này thì có xe cái này cần thật là làm vậy cái này bị 저거 만치네 와 काला काला मानो की इधर जाइए go मानसिखा गाइस नै बिदि मानसि पाइप रासिया नै बिराद साइसनि बे दंफांखौ अभार मानसि गाइस तारमाने जों नै दसे जिरायनानै आरो बेरायसिंलाय दसे अन्थायाव थांसैलाय अन्थायाव थांना देखायनोसैलाय नोंसिनो भिउखौ ओरैबायदि मानसि बिथोराव हाबजाया जिं जिंसो बेरायगासिनो दायो बर्थमान साइडआव अभार मानसिया नै नै बिथिंजाय बिराद गिदिर लेक दं ओरै जों दै बोहैयोमोन वाटारफल्स दंमोन दा गैला बेजों रानलायबाय फाग्ला बायदि मानसिनि बेहाय वाटारफल्सआ रानजोब्बाय नै गोगो मानसि नै फाग्लासो 15 आगस्टनि बेयाव ना थांलै बिराद गिदिर ना ओरैबायदि मानसि होंगो दोंगो ओरै नाय ओरैबो मानसि दै फैयो सुइदांलाय अभार मानसि गाइस नै सेंग्राफोर नायनो ना सिख्लाफोर नायनो ना बोराय बुरै नायनो गासिबो नै गथ'फोर नायनो ना गिदिरफोर नायनो बे दंफांखौ बिराद साइसनि माथो नै फट' लायथां बेयाव थां नायलांदोलाय गाइस नै समायना रमायना बिबार बागान दं ओरैफोर एसे एनै दंफां लाइफां बेयावनो ओरैबायदि मानसिफोर फैयो 15 आगष्टबाथाय जायगा मोनखायो आरो बे जायगायाव बिराद फेमास बे लालबागा बेंगलरनि नै दंफांफ्राबो साइसनि बिराद दंलाबायो लागाव माबा गोलैजोब्बाय नै हायाव मुरायानो गोलैजोब्बाय सोरहाबा नै थाइबें फाननानै जोबजोब्बाय सेस गोगोम खामायना थांबाय बेयो नै मरा पुलिसबो दं बिथिंजाय फाग्ला बायदि मानसिलै खिन्थु दिनैबो हले
Meeting hall dong behind Lalbagh ni. Hai, go masih. Aiki gala, kerja. Gila ikutnya beregasnya. Untel. Untel nani dah dose untel nani jaga mana? Selama ini. Baju masih, itu masih awal. Untel fैलाय बाय untel दायो मन्दिर दङ आरो बैहाय बे मन्दिरा बिराद फेमास लालबागनि ओरैबायदि मानसि नै हा अन्थाइ बियो लालबागनि अन्थाइ मन्दिर दङ आरो बेहाय ओइ नै बे मन्दिराव बिराद फैयो मानसिफ्रा नै अन्थाइ गोजा बियो बेयाव थाथ'दो नोंसोरो बैयाव थाथ'दोंदां गोजौ गाखोनो बादोंबा नै मादै मोनाबो बेरायगासिनो फाग्ला बिराद गरमलै होमबाबो भिडिअ बानायगासिनो बेरायनानै अभार मानसि नै नुबाय दा मानसिखौ माबायदि ओइ गोजौनिफ्राय थांनांसिगोन र' नोंसिनिया थांगासिनो दायो नै बे गोजौनिफ्राय थांनांसिगोन खोन्थानोसै नोंसिनिया गोजौनिफ्रायबा नुयो भिउखौ नायबानो जाबाय नोंसोरो र' Oh my gosh, gurung आरो मानसिया अभारखा मन्दिरा बैनो नै गाइस बे हाजो गोजौ अन्थाइआव मन्दिर दं मोनसे बेखायनो ओरैजाय नायदो दाना भिउखौ Hey, mama zaje. Essa maçka. Siapa di sebelah panasnya? मन्दिरा बैयावनो आं ओरैजाय गाहायाव खिथाहरनो र' ओरैबायदि मानसि दं गाहायाव ओरैबायदि मानसि जानाय ओइ मेन गेटआ नै बिथिंनो गुवार मानसि लोब
बे अन्थाइआवनो बिराद फैयो मानसिफ्रा नै फाग्ला बिराद मानसि बे हाजोआव अन्थाइआव बैथिंजाय दंनै नै बरियालै मन'दे बेरायनो मानसि जमा जमा इन्ट्रेस्ट नाङो आरो बेयाव बिदियाव बेरायनोबा मानसिफ्रा गोगोमखा एम्फौ बायदिसो ओरैबायदि फेम्पास थायो ओमफ्राय मजा आरो बेरायनोबा बेहाय बोरै गाखोलै बिसोरो जालदाब जुलदाब गोलैबाथाय सेस गथ' गोरलैखौ लानानै फैयो नै बिसोरो ने हनै गथ' गोरलैखौ लानानै फैयो आरो नै बिथिं माबा टमेट' सालादखौनो बिराद जादों आरो ओइथिं बिलुन एकदम बायसावलाबायदों आरो मानसिफ्रा एकदम टमेट'जों गाजरजोंल' लगायदों बेखौनो बिराद जादों हा जेरै नायो ओरैनो मानसि नोंसिना आं खमसिनसो मोनदों माथो एसे बोरैबा ने बयबो मिथिखायोना जायो होननानै ओंखायनो फैयो बेरायनो सुबिदा नङा थांनाय बोसोराव बांसिनमोन जाहैदों गाइस मानसिफ्रा देग्लाय एसे खम आरो मा दं बैयाव नै हासुनो थाखाय लाइनाव दङ बिथांमोना ओइ नै मेंबायलै बेराय बेरायनो थाइगिर फिथाइ लांफैदोंमोन जोङो आरो थाइगिर फिथाइखौ मोनबाय दायो नै अमा जाग्रा दहाय मेरला नुदों बैयाव आं सेस मुरि गुन्दुम सोर खोलैखो बेयाव मानसिया खम जाहांबाय आरो दायो नै बिथिंजाय एसे एसे गोजौजों दङ नै जायगायानो थोआखै गोजौथिं गाहायाव एसे खम जाबाय माला नीला मुरि जासावनायल' नुयो गुसु मोनलायबाय बेयाव हा मा मेंबायलै मेंबाय गोबां मानसि दं दाबो नै
बहुत डिजाइननि फुल बियो लाभ सिस्टेम दं मानसि ओइथ' नै गिंखं गोजा जों बेरायखांबाय दायो नै थांसिगोन गेटआव फैगासिनो दायो थांसिगोन जोङो थारमाने बेरायग्लिजोब्बाय बेरायनानै ओरै राउन्ड बेरायबायमोननैसो बेरायनानै दायो ओंखारलांसिगोन जोङो इसियाव सफैलायबाय इसियाव गुसु नै दंफां सिङाव गुसुथार आरो बे जायगाया ओरैबायदि गुसु थान्दालै ना जायगाया बेयाव बरिया होननानैहाय मडेलनि ओंखारलांसिगोन जों दायो नै गेटआव ओंखारलांदों गेटखौ नागिरगासिनो जोङो दंफां सिं सिं थाबायगासिनो आरो बर्थमान दायो समायना रमायना बिबार बागानाव सफैलायबाय नै बिथिंजाय बरिया बरिया बिबार दं नै नै जिरायदों थान्दा थान्दा मालाय सोरबा सोरबा उन्दुदों दंफांफोरा नै गोगोम गोगोम गिदिर बेसेबांबा बोसोर जाबाय नोलै बे दंफाङा ओं बैयाव लिरनाय थागोन आं बिराद बोसोर जाबाय नै बे दंफाङा बेसेबांबा सननि बैयाव लिरनायखौ नुगोन र' ओं गाइस नैबे दंफाङा 200 इयार्स जाहैदों नै नैबे दंफाङा नोंसोर नायनो हागोन नै न'खौ सोरनोबा बेयाव लिरना दंखायो 2 इयार्स अल्डनो बिराद गोबावनि दंफां बियो मालासो नोगोर गिदिरखा नै दंफाङाबो सोमलि जायो नामा बियो मानो कटन ट्री बबे हा व्हाइट चिल कटन ट्री ए इंडिया चाइना नो नै बे मा दावा दंफां दावा दा ओइलाय फिथाइ दङ दावायानो फिथाइ दंब्रा ओइलाय जायो बिनि बिगुरा गोथार जेकनो ओइलाय दय जों हाबनाया बैनो नायजोबखांबाय सोरबा सोरबा फुङावनो फैदोंना हनै मादै मोना बैथिं मुला गुन्द्रु जोंबो नायखांबाय दायो ओंखारलांसिगोन नै आग बारायगासिनो नायबाय थाइगिर फिथाइ मोनबाय आरो दायो ओंखारलांसिगोन भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन गाइस बेखौनो नायनानै गोजोनदों नोंथांमोना दिनै भिडिअखौ फाइनालि गाइस फैनानै जोंहा नै अमा बेदर थाइगिर ओमफ्राय नाजों थाइगिर टेस्टी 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 सम सुजोबबाय मबाइलावनो जानानै बे जाहैबाय थाइगिर ना आंलो थाइगिर जोंनाया जाग्राफ्रा नै नाया हायनर जानोसै इसे बेसे आंबो नै अमा बेदर थाइगिर अमा बेदर नायाम ओइ फैसा हारागोन ना नारेंखौ मानो लाबोखो गोखै गोखैयावनो नैबे जाहैबाय थाइगिर बिराद टेस्टि लालबागनि थाइगिर बियो
Bisa gitu. Kan mau itu besar. Kira ada bijian gaya. Ayo, biji saya kira. Macam kira-kira mana? Berura. Dia hop. Mungkin saya. Ya, buaya ketong. Được rồi. Nah, kan kira. Sabar cuma mana mulai. Hai, nare mana? Nare mana? Nare bu. Ini tanah belum.